हेलौ खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान ब्लगाव नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय। दा आङो थांगासिनो दङ जाहैबाय मालिभिटा थांनो ओंखारदों। ओमफ्राय दायो दङ आमथेखा नावघाटनि अन्थाइ खवारियावहाय दङ नै बेनो अन्थाइ खवारि मालिभिटायावहाय दिनैहाय जोलुर बादायलायनाया दिनै अपेनिं जागोन। दा बेयावनो थांनो ओंखारदों आरो नायहैनोहाय थांनायसै माबायदि जायो खेलाया ग्लबेल एफसिजों ओमफ्राय अन्थाइ एफसिजों जागोन दिनैहाय खेलाया फार्स्ट खेलाया बिसिनि बादिलायनायखौ नायहैनोसै थांनोसै। ओमफ्राय दा आं नोंथांमोननो 60 डिग्री देखायनो सारिगिदिं बे गामिया सिदाबारि ओमफ्राय दा पस्टार जोङो मोनफैबायानो मालिभिटा दा पस्टारखौबो नुहुरबा हनै नुजेनबाय जोग्राफ्रासो नामा अब्ला जोङो सौफैबाय लोगोफोर मालिभिटा शाइनिं स्टार क्लाबाव। शाइनिं स्टार क्लाबनि फोथारखौ दा जोङो सिङाव हाबनानै नायसिगोन दसे उनावहाय नोंथांमोना नायलांबाय थादो। मावबाय लामाखौनो औ सफैबाय गेटआ बेजों जागोन माखासे नै र' ओरैबो गेटना सेंग्राफोर दंलायोबाव ज'नो लामाखौनो होथेना ओंखारबाय नै उफाय गैया थांब्रेलाय लांबायसो हनै नानिमोना मोसागोन ना मारा मोजां मोसानाया मावोसो माबा ब्लगिं सेटआ मादि जायो थांनोसै दा औ वेलकाम टू मालिभिटा बरायबाय बयखौबो बिसोर गासै नै इउटिउबारफोर बयखौबो बरायजोब्बाय आङो माने जोंनि एरिया ओनसोलनि नालाय गोजोननाय मोनबाय आंबो बेयाव फैनानै दा सिङाव एसे लाहैनोसै सिङाव हाबनानै लाहैदो एरियाथ' बिराद गुवार दा सफैबाय जोङो नै एसे काउन्टाराव नायहैनि नै टिकेट काउन्टार बेसे लादों टिकेटआ खोन्थाहरदो गाहायनिया माबा मा होनोमोनलाय 40 थाखा ओमफ्राय सियाराव जिरायोला 100 थाखा न' बानायनांगौ ओमफ्राय नै फेसिलिटिया सियारनि माबा दङ न' दं बेनो एसे सियारनिखौ न' होदों ने केन्डेल मोननो होदों एसे माने साननिफ्राय प्रटेक्सन सान्दुं नांनाय गैया गासिबो जिरायगासिनो मोजाङै नुनो हागोन आरो दे बैयाव होसोलांनो एसे जोङो दा हाबनो नागिरबाय दासो फार्स्ट टाइम हाबगोन दे आयौ बिदिनो नायदो लोगोफोर कलिटिफोरखौ गासिबो जेनेरेल जाजोबगोन मानसियानो जाथ'वाखै दाबो अन्थाइ एफसिनिनो बिथाङा अन्थाइ एफसिनि ट्रफिया दा गेलेग्रा फोथाराव थाबायबोबाय सरि ट्रफिया थाबायबोआखै ट्रफिखौ दा जारुंमोना लानानै फैबाय गेलेग्रा फोथाराव खेलाया दिनै फार्स्ट अपेनिं जागोन बेनिखायनो दा ट्रफिखौ लानानै राउन्ड गिदिंग्रोनोसै ओमफ्राय बिनि उनावहाय कमिटि अफिसाव दोनफैनोसै ट्रफिखौ ओमफ्रायसो एसे प्रग्रामफोर जागोन माने जोंनि भारतनि रुल बायदि प्रग्राम जागोन ओमफ्रायसो खेलाखौ सुरु खालामगोन नैबे देरहानायनि ओमफ्राय नैबेयो जेननायनि जागोन ओमफ्राय मानि फैसाखौहाय 60,000 मोनगोन देरहाग्राया बेजों लोगोसे ओमफ्राय बैयो जेननायनि ट्रफिजों लोगोसे 40,000 फैसा मोनफागोन आरो जेननाय पार्टिया माने फाइनालाव बे टुर्नामेन्ट बादायलायनाया जादों जाहैबाय चिरां जिल्ला
आमगुरि पुलिस थानानि सिङाव थानाय मालिबिथा होननाय गामियाव एकदमबारे भुटान बर्डार जाफैयो आरोना। नोंथांमोना माब्लाबाबो बेरायफैनो गोसो दङब्ला बे सापागुरि बङाइगाव सापागुरि सिगनालनि साहाजों सापागुरि गेटजों हाबबोबानो जाबाय आरो। दा बेजोंहाय अमब्लें डाइरेक्ट थांगोन, ओमफ्राय गेलेमफुं थांनो हागोन। बेजोंहाय नोंथांमोना बेरायफैनो हागौ माब्लाबानि समावहाय फैयोब्ला। ओमफ्राय जायफ्रा भिडिअ'आव गोदान फैदों बिथांमोना भिडिअ'खौ लाइक खालामनानै जाबाय, आरो नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानानै जाबाय, आरो हायोब्ला गावनि लोगोफोरनो शेयार खालामनानै जाबाय, जाहाथे बयबो मिथियो जोंनि जायगाखौ। नोंथांमोनाव बेखिनिखौहाय खावलायनाय जाबाय आरो। दायो प्राइजखौ लानानैहाय फिल्डखौ राउन्ड गिदिंगासिनो दङ। लाबोगासिनो दङ नोंथांमोना। दा राउन्ड गिदिंनानैहाय बेयाव दोनहैनोसै, बेयाव कमिटियाव दोनहैफिनसिगोन। दाबो गिदिंजोबनो हाथ'वाखै, साइड मोनसेल' थांदों दाबो। एक्सारसाइज खालामगासिनो दङ। भुटान हाजोखौ नुखाबाय हनै खाथियावनो। दायो जोङो जोंनि भारतनि नेमखान्थि बायदियै भारतनि फिरफिलाखौ उरायहोनानैहाय खेलाखौ अपेनिं खालामसिगोन। दा सारमोन दंफैयो। दा सार बिथांमोना बे फिरफिलाखौ उरायहोनायजों लोगोसे खेलाखौ जागायनानै होसिगोन आरो। नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअ'खौ जोबजासे, आरो हायोब्ला शेयार खालाम गावनि लोगोफोरनो। नोंथांमोनखौ खनले खनले खावलायनाय जाबाय। Sure.
मानगोनां चेयारमेन बिथां रनौ बसुमतारीखौ दैदेनलांनो थाखाय आङो गंग्लायै आफादनि जानानै खावलायहरनाय थाबाय। इन्सपेक्टर फ्रम आरोबाव सासे फैबावलाय जोंनिनो दिदोमै थाखानाय मानगोनां बिसिडिसि चेयारमेन बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय आङो खावलायनाय जाबाय। हामबायहोनाय थाबाय मानगोनां चेयारमेन। दा सारा सुंद'यैहाय बिबुंथि लागासिनो दङ। बे बिबुंथि लाखांनायनि उनावहाय खेलाखौ जागायसिगोन। ओमफ्राय भिडिअआ गोलाव जागोन नालाय बिनि थाखायनो आङो पार्ट 2 खालामना लाबोबाय सेकेन्ड ब्लकखौहाय। नोंथांमोना नेनानै थादो। दा दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै। सारनि ससे बिबुंथिखौ नोंथांमोना खोनासंनायजों लोगोसे बे भिडिअखौ फोजोबनाय जाबाय। ओमफ्राय आङो पार्ट 2 हिसाबैहाय लानानै फैसिगोन। नोंथांमोना नेनानै थादो। आरो चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। भिडिअखौ लाइक खालामबानो जाबाय। हायोब्ला शेयार खालामब्लानो जाबाय। नोंथांमोननि नाजानाय आरो नोंथांमोननि हेफाजाबजोंनो दिनै मोनसे मालिबिटायाव आसाम माला लामायाबो सापागुरिनिफ्राय नोंथांमोननि नैबे एसएसबि जिनाखि केम्प दङ लालायनि बिसिमबो आसाम मालाया जानो थांगासिनो दङ। बिसिनिसे प्रमद बर'नि दैदेननायाव नोंथांमोननि नैबे सापागुरिनिफ्राय मालिबिटासिम लामाया आसाम मालाया जानो थांगासिनो दं। थिग बेबायदिनो नोंथांमोननि बेयावहाय गोबां